फोसावजानायनि उनाव मोननाय लोगो लोगो राजखान्थि दोलोफोरनि दैदेनगिरिफ्रा गाव गावनि बिजाथिफोर आरो बासुगावआवबो नोंथाङा जिरायखांबाय, बे नोंथांनि गोजाम माखासे एक्सपिरियेन्स लानानै माबायदि नुदों नोंथाङा? बासुगाव टाउन हिसाबै बेवहायथ' जथेस्थ' गोरों मानसिफोर दं आरो बिजनेस कमिउनिटि होननानै जेखौ जों बुङो, फालांगियारि जायफोर माने बेवहाय माहारियारिफोर थायो, बिथांमोनहा जथेस्थ' एडभान्स। अनेक दिगाव साननाय हनाय बिसोर बुजिसिननो हायो, सानसिननो हायो, नुहुरसिननो हायो। दिनै जिबायदि मोनसे परिबेस बेवहाय जादों, बे वार्डआव, बे थुरिबारि ओनसोलाव, बे बिराद मोजां। मेक्सिमाम जिखिनि बेवहाय दंमोन, फ्राय बियो बिपिएफमोन। बे मेक्सिमामा बांसिन दंमोन, बांसिनैनो दिनैहाय इउपिपिएल आव एबा ट्रेक्टराव एबा मानगोनां प्रमद बर'नि बे हानजायाव दिनैहाय जइन जाफैनायखौ नुबाय। दा बे दोहौआ बेवहायल' नङा, जेरावबो। आरो बासुगाव हिसाबै बांसिन भटखौ इउपिपिएल आ एबा जोंना सावरायग्राया जोंहा मानगोनां इएमआ मोनगोन, बेखौ जोङो दिनै हमनानै लानो हाबाय। आरो बयबो रायजो राजानि फैनाया सोरजोंबा थिनजानाय एबा नारसिन जानाय नङा, गावनो गाव गोसो जानानै बिराद रंजा खुसियै फैदों। ओरैनो फैनाय, गोसो जाना फैनाय, सोरजोंबा थिनजानानै फैनाय, बे आलदा आलदा जायो। गोसो खुसियै गावनो गाव फैनाया बे गोजोर जायो। सार, नोंथांखौ हाग्रामा महिलारि बिथाङा मैयाबो आरो दिनैबो बुंदोंदि जिहेथु गावनि आमोलाव बे समाव माने नोंथांमोनखौ साजा होनांगौ, नाथाय इउपिपिएलआ साजा होबाय होनदों। बेयो मा इंराजिजों बे बाथ्रा बुंदों? आंबो उनाव नुदों, नुनानै बिथांजों मैया बे मिडियायाव बुंनाय समाव थाफानाय बिपिएफनि दैदेनगिरि बिथांनो आङो फनाव रायलायलायदों जे नोङो दादा, मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा मा बुंखो, नों मा बुजिखो? बिथाङा बुंहरबाय, মই একোই ধৰিব নোৱাৰিলো, একোই নুবুজিলো তেখেতে কি কৈছে। दा गावनि दा थाफानाय दोलोनि दैदेनगिरियानो लिडारा मा बुंदों, हाग्रामा बिथाङा मा बुंदों बेखौ मिथियाब्ला नों आं रायजो राजा मा मिथिनांगौ? दा आं बेखौनो बुजिदों, बे पानिशमेन्ट होननाया गावहा मानसिक भाबै पानिशमेन्ट मोनबाय, जायखौ सेवबाय जेबो गैला, इउपिपिएलआ मानगोनां प्रमद बर' बिथाङा थगायगोन जेखौ बे प्रसार खालामबाय थादोंमोन, बे उल्थाया जाबाय। टिकेटखौ होबाय, देरहानाया खाथां। बे जिनिसखौ बिथाङा सैज्य हायाखै, बिथांनि गोसोआ सैज्य हायाखै, मानसिक भाबैबो पानिशमेन्ट मोनगासिनो दं। गावनि खोथाखौ बुंनायखौ फेस्ला रावै मालायखौ बुंदों, बे गावखौसो बुंनानै लानाय आरो बे सैथो। बिथाङा दासिमबो दाबि खालामगासिनो दङ, सेथि मासियाव थागोन बिखौ। मा बुस्थु बेलाय? बिसायख'थियाव देरहानाय। मा जिनिस बेयो? हेलिकप्टारा भट होयो नामा? रायजो राजासो भट होयो। बेनो जेंनानि लक्षन। बे हेलिकप्टार गिदिंबायनाया बे जाहैबाय एरखेनाय खारखोमानायनि लक्षन। बियो रायजो राजासो भट होयो, बेवहाय सेथि नैथिनि खोथा गैया। एबसलुट मेजरिटि लानानै इउपिपिएल आ पुनर प्रमद बर' मानाव गेदेर बिथाङा रायजो राजानि भटजों आरोबाव बिटिसि खौ सालायनायनि थाखाय सफैगासिनो दङ। बे खाथां जाबाय, जेरावबो बे दोहौआ फैबाय। बेखौनो बिथाङा दिनैहाय बायदिसिना बुंदों। बेनि बुंनायजों रायजो राजाफ्रा रावबो फोथायला, गावहानो गावनि सायाव फोथायनाय गैला। Thank you. माब्लाबा माब्लाबा जों जाम्बा बुरबक बायदि बायदि खुगा बेफोर हामा। बेबायदि खोथा बाथ्राया जोंनि समाजाव मोजां लाबोआ। जोंनि इयुन जोलै गथ' गथायफ्रा मा सोलोंगोन? दा गावनो बोरै सियान जानो हायो? जोंनि बड'लेण्डआव बेसेबां गोरों मानसिफोर दं, बुद्धिजिबिफोर दं, इन्टेलेक्सुयेलफोर दङ, बेसेबां दङ। जोंनि साहित्य सभानिफ्राय आराम्भ खालामनानै आरो बेफोराव जोंनि गागि आफादफोर, इन्टेलेक्सुयेल, डक्टर, प्रफेसार, इन्जिनियार बायदि बायदि दं। गोदो जाथिनि हाबाफारि सोमावसारनायाव दैदेनबोनाय जों गोरों गोरों मानसि दं। बे गावखौ मा सानखो, बे गावनि खोथा, खिन्थु गोरों मानसिया मालाबाबो बिदि बुङा, बेखौथ' जों बयबो बुजियो। इउपिपिएल हिसाबै बेसेबां मासि लानानै देरहानो हागौ?